सबखौबो गुड मर्निं दिनैनि भिडिअ एसे आलादा जागोन थारमाने मोसौ थुखैनायाव मा मा नांगौ बेखौ आं नोंसोरमोननो देखायलांबाय थागोन नायलांदो ना होमबा नै जों फार्स्टआवनो रायदों बिलाइ लांफैयो रायदों माने माबा गारस्लाबो होनो बेजों गोबां माबा बानायो आरो सान्द्रि दाला सोब बुस्थुखौ खानो हायो सियार बानायनोबो हाबावोसो जों सोब बुस्थुआनो जायो बेजों बिराद गोराखा आरो बिनि दिरुङा नाथाय बिनि बिलाइखौसो लांफैयो बिलाइखौसो नांगौ जादों बिलाइखौ जानि दानगासिनो नायलांदो भिडिअखौ ना होमबा जों दा दानबाय थानो गोरलै गोरलैखौ दामग्राफोर माने फांनैसोल'मोन जाहैबाय दा बेखौ सुथारनोनो हादों आरो बानायनानै जाबा आगोल लांजोब्बाय गिदिरा मोजां जाया रायदों बिलाइ जाथ'बाय दा जों बेलेग नागिरहैलायनोसै आरो मा मोनो दिगिलिटि बाब्रिकप ना होमबा दा गोजानाव फानो फैखादों जों गोजान बाब्रिकप दानलायनोसै एबार बेखौबो नांगौ मोसौ थुखैनायाव जाबाय लालायबाय बेखौबो जाथ'लायबाय दा जों मोनथाम जाबाय बुथुमनो आरो खावसेनाव दंखाबावो मन गेजेर नै जगारा जाजोब्बाय नै दिंखिया मोखोना बिबार ओमफ्राय नै सुखौबा मा होनो मिथिलायलांला आरो नै बाब्रिकप बा रायदों बिलाइ दिगिलिटि ओमफ्राय नै जाहैबाय माबा नोलो मोसौनि बिखुङाव दालाय खथा फोना होमबा मोनथाम नैजोंनो फोनो आरो दा जों रेडि खालामखाजोबबाय फुंजानि एबारे सोरांस्लाबनि जों जमा खालामदों गाबोननि थाखाय गाबोनफोरखौ नांजोबगोन गाबोन सोरांनाय लोगो लोगो जमा नांजोबगोन दा जों रेडि खालामबाय दा जोंनियाहाय नांबावगौ लाव नांगौ लावआथ' दंखायो न'आव ओमफ्राय हालदै गोथां नांगोन सब जाजोब्बाय नै दानना दोनखाजोब्बाय जों गाबोननि थाखाय रेडि
मोनसेबो बाद गैला सब जाजोब्बाय